फाइनालि जों नैबे टावां सहराव सफैबाय। टावांआव जों दा ओंखाम जागोन, पुडिं खालामगोन, पुडिं खालामनो नागिरदों। बेनि उनाव जोङो रुम नागिरगोन। बेनिफ्राय जोङो आरो बेरायबावगोन टावां। चाइना बर्डार थांनायनि थांखि लादों। मा जायो समा जुदि मिलायोबा थांगोन। दा जोङो मा कालि हटेल हाबनो नागिरदों। मा कालि हटेल बेहाय बाङालि हटेल। जागोन बेहायनो। जागासिनो बेदर जायाखै अलरेडि आंनाव। बिथाङा जादों बेदर चिकेन सानै आथिं जिरायदों। हेलौ जादों मामा। मा दङ आइटेमा थिगानो। भेजआव 120 टाका मा कालि हटेल टावां। टावां मोनफैबाय। नैबे टावां सहराव टाउनाव दा जोङो रुम नागिरै जोङो दिनै हटेलखौ मोनबाय टावांआव। हटेल सानद्रुप लिंक होननाय अल्ड मार्केट टावांनि अल्ड मार्केटआव निउ मार्केट आरो अल्ड मार्केट मोननै दङ। बेनि अल्ड मार्केटआव नैबे टावां हटेल सानद्रुप लिंकआ दङ टावांनि। बेयाव मात्र सासेयाव 200 रांल'। 200 रांल' सासेयाव पार हेड। मा कालि हटेल बे अपोजिट सायावनो बियो दङ हटेल सानद्रुपआ। टावां मेम'रियेल थांगासिनो। बेनो जाबाय टावां सहर सिटि। नैबे टावां मेम'रियेल बेवहाय जों दिनै दंफैयो। टावां मेम'रियेल बेयाव गोजौआव थांना नायनो हायो। रौनि हान्जानि नैबे जाबाय टावां मेम'रियेल। बेयो जाबाय बिरफोरनि बिरांगोन फाइखि हान्जाफोरनि मोनसे न'। बिरांगोनफोरनि माने ओइ टावां मनेस्ट्रि बे जायगायाव जों फैदों दा। मोनसे मोजां नायनो गोनां जायगा बियो। मैला सिङाव बेबायदि अर फोजोंबाय थायो नामा? जोबोर मोजां नायनो।
सिङाव सिङाव थांदों सिं बुद्ध मन्दिर बेयो खुलुमनो हायो मानसिफ्रा खुलुमफैयो आं बेहाय खुलुमनांगोन एसे बोर बिनांगोन गासै सिंनि सावगारि गोबां मानसिफोर बेहाय फैयो बोर लाफैयो आथिं थांनो हायो खाथिनिफ्राय लानो हायो खाथिनिफ्राय लानो हायो जोबोर मोजां मोजां नांबाय हाबनानै जुदि सोरबा फैयोबा नैबे टावाङाव नैबेयाव हाबफैथार आरो टावां मन्स्टार बेहाय हाबफैथार आरो गोसो बिराद गोजोननाय मोनो